गोजोन फुंबिलिनि बयनिसिमबो आंनि एसपि बड' निउज चेनेलनि जाना आंनि अननाय आरो सिबिनायखौ नोंथांमोननो बावहरनानै दिनैनि फुंबिलिनि रादाबखौ आं फरायनो आखायाव लाबाय। रादाबखौ फरायदों आं मुस्रि फैमोन नार्जारि। मैया बिटिआरनि सीएम प्रमद बर' बिथां 135 बोसोर गोजाम दुरान्ड काप फुटबल टुर्नामेन्टखौ नायफैनो थाखाय रायजो राजाफोरखौ खावलाय। बिथाङा समाजारि बिजोंनि गेजेरजों बिटिआरनि गासै सुबुंफोरजों लोगोसे दुलाराय बर' माहारिखौ फोरमायो दि बे खेलाखौ बेखेवनो थाखाय आगस्तनि 5 खालार खालि भारतनि डिफेन्स मिनिस्टार राजनाथ सिंहजों लोगोसे आसामनि गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया बे खेलानि गेजेरजों बिटिआरआदि मोनसे गोजोन जायगा बेखौ सारा भारतजों लोगोसे मुलुगाव सिनायथि होनाय आरो दुलाराय बिटिआर ओनसोलाव थानाय खेला गेलेगिरिफ्रा बे खेलानि गेजेरजों थुलुंगा मोननानै जाहाथे मुलुगनि गोबां जायगायाव खेला गेलेना गावनि मुंफोरखौ खामायनो हायो बेखौबो बिथाङा मिजिं थिहरो। आसामनि गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया मैया मोनसे गेदेरथार मोननै खौरां फोसाव हादोरनि निबनुवा समस्याखौ नायनानै बिथांमोनखौ बेफार फालांगि खालामना गावनि आथिङाव गाव गसंनो थाखाय 2 लाख सेंग्रा सिख्लाफोरनो एकाउन्टाव 2 लाख राङै सोना होगोन होनना फोसाव। थांनाय 31 जुलाइनिफ्रायनो हारियाना रायजोआव दुंहावहाव थासारिया दासिमबो जोबनानै थाङा। सानफा एफा थासारिया गाज्रिनिफ्राय गाज्रिसिन जानाय समावनो हारियानानि गिबि मन्त्रि मनोहर लाल काटारिया रायजोनि सुबुंफोरखौ आं रैखा खालामनो हानाय नङा होनना बुंनाय रावा बे रायजोनि सुबुंफोरखौ न' गारनानै गुबुन जायगाफोराव खारना थाहैनायनि थासारि खालामदों। खमैबो 400 हिन्दु मुस्लिम नखरफोरा गावनि जिउआ न' बांनिख्रुइ गेदेरसिन नङा होनना गथ' गथाय गासैखौबो लाना गुबुन जायगायाव थाहैनो थाखाय खौरां बिजोंनि गेजेरजों फोरमायो। फारसेथिं हारियाना पुलिस बिफान थासारिखौ थाजिम खालामनो 144 धारानि गेजेरजों लोगोसे 9 मुंनि जिल्लायाव लामा सामायाव पेट्रल फाननायफोरखौबो बन्द खालामनो गोख्रों राहा। मे मासाव जागायनाय मोननै हारिनि गेजेरनि दाङाबाजियाव मणिपुराव दिनैनि खालाराव 150निख्रुइबो बांसिन सुबुं थैनायनि अनगा 14,000 फरायसा फरायसुलिफ्रा गावनि फरायनायखौ दोनथ'नो गोनां जादों आरो बेनिनो 14,763 सा फरायसा फरायसुलिफोरा गाव गावनि फरायसालिखौ नागारना गुबुन फरायसालिफोराव मुं थिसननो गोनां जादों। सुलुङाव फोरमायनाय बादिब्ला दासिम मणिपुराव दुंहाव थासारिनि जाहोनाव खमैबो 60,000निख्रुइबो बांसिन नखरनि सुबुंफोरखौ जायगा सोलायनो गोनां जायो। बेबादि दुखुनांथाव थासारिनि समावनो मैया फिन बिष्णुपुराव कुकि हारिनि गासै 30 सा गोथै देहाखौ सावनो होनना लाना फैबाय थानाय समावनो मोननै हारिनि गेजेराव नारा नाथा बुग्लुं बुसि जायो आरो बे जाथायखौ होबथानो हायैनि पुलिसफोरा गोजौआव गुलि गावनो गोनां जायो। आथिखालाव मिरु सरकारा 40,000निख्रुइबो बांसिन रौनि हानजाखौ मणिपुराव दैथायहरबाय होनना सुलुङा फोरमायो। सीईएमनि भिजिलेन्सनि पुलिस बिफाननि एसपि रसि कलितानि मुङाव सोरबा सिनाय मोनै गाज्रि सुबुङा फेसबुक एकाउन्ट खुलिना लायो। बे बाथ्राखौ आसामनि गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया गावनि टुइटारनि गेजेरजों फोरमायो। बिथाङा खावलायो हुआ बे फेसबुक एकाउन्टनिफ्राय सोरबा सुबुंनिसिम मेसेज आरो रिकुवेस्ट थाङोब्ला सांग्रां जानो थाखाय खावलायो। मैया आसामनि सोलोंथाइ मन्त्रि डक्टर रमेश पेगु बिथाङा टाइम्स 8नि गेजेरजों फोरमायो जायफोर फोरोंगिरि बिथांमोना पश्चिम बंगनि खायसे इउनिभारसिटिनिफ्राय हुआ बिएड आरो डिइएलइ फोरमान बिलाइ लानानै फोरोंगिरि मावगासिनो दं बिथांमोनखौ गोख्रै हमनोबो हागौ। बेनि थाखाय आगस्तनि 1 खालारनिफ्राय बेक अफिस भेरिफिकेसन खालामनाय हाबाफारिया सोलिगासिनो दङ। रादाब खोनासंगिरि नोंथांनो दिनैनि रादाबा एसेनोसै। जोबजासिम आंनि रादाबखौ खोनासंनायनि आंनि अननाय सिबिनायखौ नोंथांमोननो फिन खेबसेबाव जासि हरफिन आंनि गोदानथार चेनेलखौ अननानै साबस्क्राइब शेयार आरो लाइक खालामनो थाखाय गुरै खावलायहरनाय जाबाय। एसेनोसै गोजोन्थों।